प्रमद बर'मोन बादि असैक्य व्यक्तिया थगायसुला व्यक्तिफ्रा हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै होननाया ओरैबादि असैक्य खोथा आरो बे असैक्य खोथा बुंनायनि थाखायनो बिथाङा हयতো गोग्लैसोबाय बेबादि नंखाय खोथा बुंग्रा बे मालाबाबो लिडार जानो हाया लिडारबो जानो हाया लामा गोलावबो बे थाबायनो हाया नंखायनो लामा ससेयावनो बेयो थुंगेबाय बे रायजो राजाखौ थगायनाय माने भगबानखौ थगायनाय बे मालाबाबो जौगानो हाया गाइस दा दिनै बिराद गिदिंले मोनसे बिराद समायना जायगायाव सफैफ्लांबाय आरो जों नै ओरै आंनि उनजों बिराद हाजो सारि सारि एकदम खाथियावनोथार आरो हाजोआ नै फैनानै गोसोखौ गोजोननाय मोन्दों आरो थारमानि बे जायगाया 3 नं क'क्राझार बिधान सभा समस्तिनि सिङाव थानाय सालाखाथि ओनसोलनिबो सिङाव थानाय नैबे मोनसे बांगालपारा गामियाव दंफैयो आरो बिराद समायना गोसोफोरखौ सान्थि मोन्दों आरो नुनानै दा जिखुनु 15 बोसोरनिफ्राय 20 बोसोरसिम सरकार सालायनो नाजाग्रा UPPL दोलोनि सरकारा दिनै बिराद माने दुखु नांथाव आरो बिथांमोना जोबस्रांनायनि समा बिराद खाथियाव फैबाय आरो इन्टारेस्ट दिनै बिथांमोना जायाफ्रामा बिराद गिदिर जेनाखि प्रतिश्रुति होलाबायबाय रायजो राजाफोरखौ बिराद थगायलाबायबाय फाग्ला फाइनालाव गैया रायजो राजानि प्रतिश्रुतिबो मोनसेबो बिथांमोना मावनो हायाखिसै आरो दा बिनि थाखायनो दिनै रायजो राजा बिथांमोना बिराद बोराबबाय आरो बे UPPL दोलोनो भटखौनो होनाय जानाय नंला होननानै नैबे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना दिनै बुंबाय आरो दा फैगोन समाव बे ओनसोलाव सेउलि महिलारि मेदामा 100आव 100% माने देरहानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन दा आंनि उनावनो जादोंमोन मिटिङा दा फाइनालि जोब्बाय जों थांसिगोन दा बे मिटिंखौ लिड लादोंमोन अमर सिंह ब्रह्म सार आरो बिथाङा बे जेनाखि फोसावदिं मेलाव मा बाथ्राखौ लानानै फोसावलांखो मा बाथ्रा बुंलांखो बिनि आपडेटखौ आं नोंथांमोननो होलांनो नाजाबाय थासिगोन लोगोफोर आरो बाखिखिनि बिनिफ्राय जोङो आरो मोनसे गुबुन जायगायाव थांबावगोन बेफोरबायदिनो दिनै माने जेव जायगा गिदिंबाय थागोन आरो नोंथांमोननो आपडेट होलांबाय थानो नाजागोन आरो बिनि सिगां जोङो मोनसे बे सालाखाथि ओनसोलनिनो सिङाव थानाय जलफाइगुरि गामियावबो मोनसे केम्पिं लाखांबाय दा बेबो जोब्बाय बिनि उनाव जों बेयाव सफैबाय आरो दा बाखिखिनि आपडेटखौ नोंथांमोनहा नायलांदो लोगोफोर राजनितिजों जोंहा गामि जौगानाय समाज जौगानाय रायजो जौगानाय आरो जाथिनि जौगानायनि खोथा दं दा दिनै BPF पार्टिया थांनाय 5 बोसोराव बे प्रमद मोननि थगायसुला माखासे अपप्रचार नंखाय खोथा बुंनानै रायजोखौ बुरायनानै बिथांमोनहा जे 5 बोसोर गभर्नमेन्ट दाबाय दा बे 5 बोसोराव जोंहा गोबां लस जाबाय नाथाय बिथांमोनहा बे 5 बोसोराव भटनि आगोल जा खोथाफोरखौ बुंदोंमोन बेनि मोनसेबो खोथा बिथांमोनहा लाखिनो हायाखै आरो बयनिफ्राय दुखु गोनां बाथ्राया बे जाहैदों जोङो अट्ट आन्दोलन खालामनानै 5,500 जननिबो बांसिन जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बर' आइजोफोर थैनायनि बिनिमयाव जोङो बे BTC 6 सिडुल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलखौ मोननो हागोन बे 6 सिडुल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिला जोंनि ट्राइबेलनि हा-हु ट्राइबेलनि हारिमु ट्राइबेलनि रावखौ रैखाथि होनायनि जोंनि मोनसे रक्षाखौ जाय BTC एकर्ड 2003 नि दानि जोङो बर' रावखौ 8 सिडुलाव सोनो हादोंमोन 8 सिडुला लेंगुवेजनि भितराव अल इन्डियानि भितराव मोनसे बियो थाखो गोजौ थाखोनि मानदण्ड 8 सिडुलाव थानाय हाबनाय भाषाखौ बा रावखौ जोंनि सानफ्रोमबो बाहायनाय थाखा 500 थाखानि नट 100 थाखानि नटआव साफायनो हायो हायना दा बेबादि साफाय जालायनाय केटागरि लेभेलाव सहैनाय जोंहा हाग्रामा महिलारिया BTC शक्तिनि दारै 8 सिडुल बर' रावखौ थिसननो थिग बेबादिनो 6 सिडुल एलेकायाव जोंनि ट्राइबेलनि हा-हुखौ खुनु ट्राइबेला मोना
राइट ट्राइबेलनि प्रायरिटिस बांसिन जायो हयथ' जेनेरेलनि हाखौ जेनेरेल मोनगोन बेबायदि आरो बे आयेनखौ मानो होनो गोनां जादों बै समनि हम मिनिस्टार एल के आडवाणी अटल बिहारी वाजपेयी प्राइम मिनिस्टार बिथांमोनहा जोङो ट्राइबेला सानसे समाव बे आसामाव एन्टियार आसामावनो बर'फोरनि बे हाजोमोन रायजोमोन नरखासुर बानासुर हा महेन्द्र दानब बा माइरं बे गासिबो बे आसामखौ सानसे समाव मोनबाय बे हायानो जोंनिजोंमोन नाथाय 1947 मायथाइनि उनावहाय बा बिनि आगोलबो जोंनि बे हा हुआ बेदखल जाजोबदों बेदखल जाजोबनायाव मा जाहैदों जों दा एकदम माइनरिटि जाबाय बै समाव जोङो 75%आ बर' बा ट्राइबेल मानसियामोन दिनैनि दिनाव जोङो 30%आनो गैला आरो थाङै थुङै जोङो जोंनि एलेकायावनो जोङो माइनरिटि जानो थांगासिनो दं दा बेफोरखौ साननानै जोंहा जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव जरदार आन्दलन जाबाय तखन बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ अटल बिहारी वाजपेयी बा हम मिनिस्टार एल के आडवाणी बिथांमोनहा सिआइडिनि थ्रुयै माने स्टाडि खालामबाय जे बिथांमोननि बे होख्रावनाय आन्दलननि खारना मा बेखौ बिथांमोनहा कालेक्सन खालामना मोनबाय एक्चुअलि मेनलि स्ट्रागल फर एक्जिस्टेन्स थांनानै थानाय अस्तित्व रक्षानि थाखाय बिसोर खालामदों बिसोरनि गोदोनि हिस्ट्रिकेला ओरैनो दा बिसोरो जोबनाय लामायाव फैबाय गतिके बिसोरनि हा हुखौ रैखा खालामनांगौ होननानै बे 6 शिड्युल प्रभिजनखौ जदिअबा बर'आ हिल स्टेट नङा हिल स्टेटफ्रासो 6 शिड्युलखौ मोनो अब्लाबो बे समाव हाग्रामा महिलारिखौ रेसपेक्ट होनानै बा बिथांमोननि बिएलटिनि एक्सनखौ गिनानै नङाब्ला न' रिस्टार्ट खाथब जानोसै होननानै बे 6 शिड्युलनि आधाराव बे ट्राइबेल माबाखौ एडमिनिस्ट्रेटिभ जेनेखि एरेन्जमेन्ट बिटिसि 6 शिड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलखौ माने अटल बिहारी वाजपेयी एल के आडवाणीनि दिनाव बेखौ खालामनानै होदों लामा सामाखौथ' बुंनांला खालभारखौथ' बुंनांला नोंथांमोनहाथ' बे देरहासारनि एलेका सारनि एलेका हिसाबै फेसिलिटिसखौ फ्राय मोनबायानो हयथ' टार्मिनेल प्रजेक्टनिफ्रायबो माखासे स्किम नोंथांमोनहा लामा सामा दैखर दैलाखौ मोनो पावार ग्रिडनिफ्रायबो मोनो किन्तु नोंथांमोननि बादि इन्डास्ट्रियेल एलेकानि बाहेरायाव थानाय जोंनि बिटिसिनि गोबां खना गफा जायगानि लामा दालां खालभार अजस्र जादों बे 17 बोसोर नोंथांमोनहा कसुगाव बेरायहैदों कसुगाव रिजार्भ नङा होमबा थांनाय दं नामा सोरबा बे सराइबिल रायमना ओजोंहाय जलेश्वरी कसुगावनि साहा माखासे गामिफोर मैनागुरिफोर थांबाय नामा सोरबा आङो कसुगावआव 8 बोसोर ब्लक अफिसार हिसाबै एडुकेसननि एलपि आरो एमएनि अफिसार हिसाबै खामानि मावदों 237टा एलपि स्कुल दङ 80टा एमइ स्कुल दंमोन आंनि आन्दाराव बे समाव मिड डे मिलनि बाहायै नायनो गिदिंनांगौ जायो आङो जेब्ला स्कुल गिदिंनानै नायबाय आं गोमोबाय एथ' माने हाग्रा मोनजासे खना गफा हाग्रामा सारा जे बे समाव फाखा लामा खालभार बानायजोबदों खुनु मोनसे गामियाव नोङो गारि हाबजायै गैया आसुरित मोनबाय आं बाब कसुगाव रिजार्भनि गामिफ्रा बेबायदि डेभेलप कल्पनाखौ खालामनाङा आरो हारसा अफिसारफोर थांबाथ' आसुरित मोनो बिसोर जे जों बहाय दं बिटिसिआ बहा दं बिराद मोजां खामानि मावो खुनु असुबिदा गैया दा बेबायदि डेभेलप जादों सेन्ट्रेल जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटि जादों सिआइटि जादों बड'लेण्ड सेक्रेटारियेट जादों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि एसेम्बलि हाउस जादों अजस्र खामानि बिथाङा मावनानै दिन्थिदों आरो बे गिदिर दालां दतमा ओनसोलाव गोबां गिदिर दैनि आरसिसि ब्रिज बानायनाय बेदिखौ नुसेयावबो प्रमद बर'मोन बादि असैक्य बेक्तिया थगायसुला बेक्तिफ्रा हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै होननाया ओरैबादि असैक्य खोथा आरो बे असैक्य खोथा बुंनायनि थाखायनो बिथाङा हयथ' गोग्लैसोबाय गावनाथ' बिराद गिदिर
सुइजारलेण्ड बानायो हा क'क्राझारखौ बानाय होनाखैमोनबा न'खर न'खर साख्रि होयो दहाय बिथाङा बुंलांखाबाय साख्रि होनो हादों न'खर न'खर सम्भबानो नंखाया अनला खारियाव आगान थायो सोरगोनि हाथरखिखौ थुख्रायनाय खोथा बेबादि नंखाय खोथा बुंग्रा बे मालाबाबो लिडार जानो हाया लिडारबो जानो हाया लामा गोलावबो बे थाबायनो हाया नंखायनो लामा ससेयावनो बेयो थुंगेबाय माने भगबान दंना पाब्लिकजों रायजो राजाजों भगबान दङ दा बे रायजो राजाखौ थगायनाय माने भगबानखौ थगायनाय बे मालाबाबो जौगानो हाया जेला एबसुनि प्रेसिडेन्टखौ गारनानै बियो पार्टियाव हाबो बे समाव एबसुनि फ्लेगनि खुन्थियाखौ दामनानै गाबफ्रालायदोंमोन रायजोफोर बर'नो मोनाबा आङो माने EM MP MCLA जाया गावब्लाबो जाया होनदोंमोन नाथाय बियो उनावहाय मा जाखो भटआव दारायबाय देरहानानै बियो CEM जाबाय जोंना गोदो सिपसिमोन बिसोर CEM बानायफैबाय बिटिआर सुक्तिजों दिनै बियो फैयै मा नुखो दिनैथ' बे दाखालिबो रायजो सभायाव MP मोनदों हाबा मोजां बोरैबि माबा सालाव जोंना गिबि मोनथायखौ MP बेजों लोगो बे थैखानाय पार्टिया एसे अक्सिजेन मोननानै दा लान्जाय एसे साखोफिनदों साखोमालाय मा जानो नोंनि आखल आखु खोथा बाथ्राखौ थांनाय 5 बोसोराव रायजोआ मिथिजोबखाबाय थाइजौ गोखैखौ खेबसेल' फाननो हायो नंगौना नङा थाइजौ गोखैखौ जों दाखालि जाना बुजिखाबाय जायनि फलाव रायजो राजाया बे थाइजौ गोखैखौ दाखालिनो BTC इलेक्सनाव जेनलांबाय जोंना 40 जननि गेजेराव 28 जन देरहानानै दा ग्रोम गभर्नमेन्ट जाबाय दा जों रायजोआ बेखौल' नायनांगौ जोंनो शान्ति नांगौ गोजोननाय नांगौ जौगानाय नांगौ फिसा साख्रि मोननांगौ लामा सामा जानांगौ एडुकेशनल इन्स्टिटिउसन मोजां जानांगौ हस्पिटाल थिग जानांगौ डाक्टारफोर फैनांगौ प्रत्येक ओनसोलावनो जाहाथे जोंनि मानसिफ्रा नागरिकआ जाहाथे माने जेबो खहा जाया दिनै बे खामानिफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा मावनो थांगासिनो दिनै बिथाङा थांनाय BTC इलेक्सनाव गोबां इस्ताहाराव होदों खामानि मावनो थाखाय बिनि गेजेराव मोनबा गेरेन्टि बिथाङा होदों मोनबा गेरेन्टिखौबो नैबे 5 मासनि गेजेराव अलमस्ट बिथाङा माने 90% साक्सेस खालामनो हादों दिनै 2 लाख बेकारफोरनो होनो होनदों हयथ' बेखौ नोंथांमोनहा गोबाङानो मोनाखै खारन बयनोबो होजोबनो हाया नाथाय बे जिनिसा देग्लाय बोसोरनिल' जेन'बा खेबसे होदों बेवहाय सोरबा मोनैफ्रा दुखु मोननो हागौ किन्तु एबार नेक्स्ट बोसोराव आरो 100 कोटि बाजेटाव दोनखागोन आरो देग्लाय बोसोराव आरो मोनबावगोन बेबादि प्रत्येक बोसोरावनो बे जिनिसखौ होलांबाय थानाय जागोन आरो नैबे जाय लेखा बुरजा माने मेलेम गोनां जायफोर आसामनि एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस इन्डियानि एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिसाव इम्तियाज जानो नागिरो बिसोरनो कचिंनि थाखाय थाखा होनाय बेखौ होगोन जाय माने बे जेपिटि इन्जिनियारिं इन्स्टिटिउट NIT NIT बा IIT आव कचिं लायो बिसोरनोबो थाखा होनायनि खोथा बुंदों बेफोर जोंनि ब्रिलियान्ट गथ'फोरखौ मदद होनाय जागोन दा दिनै अरुण'दयनि बेला जोंनि गरिब गुन्द्रानि फिसाफ्रा आइजो बिथांमोनहा अरुण'दय स्किम गभर्नमेन्टआ होदों बेखौबो थांनाय बाराव UPPM सरकारा BPMनि मानसिफोरनो नायख्ल' खालामनानै होआलासिनो न' फैखानायखौबो दानै बिथांमोनहा गावसोरनि मानसिनो होदों न'खरसेयावनो मोनथाम बिसोरो खालामनानै होदों सोरनिबा IPS नाम्बारखौ सोरनावबा सोनानै होदों बेबादि बिसोरो अयनाय खालामो दा बिसोरसो उल्था आं खोनागासिनो दं ससियेल मिडियायाव बले BPMआनो अरुण'दय मोनखानायखौ दानदों BPMनि मानसिया मालाबाबो मालायनि मोनखानायखौ दाना खारन BPMनि आदर्श नीतिया मालायनि मोनखानायखौ बिदि दाननानै होनाय नङा मोनैखौ मोनहोनोसो BPMआ खामानि मावो दा बिसोरो मिथ्या खोथा बुंबाय गावसोरनो बिदि नालाय बिसोरना टप टु बटम खिन्थु थगायसुला रायजोफोर बिसोरनि आखला प्रमद बर' हिमसेल बिराद थगायसुला आरो नंखायनो बिनि सापर्टारफ्रा गासिबो बिनि फल'वारा थगायसुला राजु नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा नेशनेल NGOनि एक्जिकिउटिभ डाइरेक्टरमोन बिथाङा आगोलाव आंजों एसे मोजांमोन आं जेब्ला BO जायो बे समाव बिथाङा आङो इडुकेसनाव आंहा एसे आखाइ दंमोन
बे हिसाबै मुम्बाइआव लांनानै आंखौ लेक्सार होलायदोंमोन बियो फ्लाइटजों थांलायलायनानै राजुना नेरसोन एनजिअनि जानानै दानिया इडुकेसननि सायाव लेक्सार हैबाय गावसोरजोंहाय इडुकेसननि सायाव मा मावदों बेखौ बुंहोहैबाय आंखौ बेनिफ्राय उनावहाय फैनानै बिनि आखल आखुखौ आं दा नुनानै बिजिरनानै मोनबाय गोबां बोसोर लोगो मोनबाय जोङो राजुनि माइन्डआ ओरैबायदि माने बे मालाबाबो लिडार जानो हाया धर्म सत्य गैयाबा मानसिया मालाबाबो लिडार जानो हाया आरो जानायाबो थिग नङा धर्म थानांगोन सत्य थानांगोन आरो वेल विशार अफ द ससाइटिनि मोजां मोनग्रा रायजोखौ सिबिनानै गोजोनग्रा जानांगोन खिन्थु बे खालामबाय मा नेरसोन एनजिअखौ बाहेरानिफ्राय फरेन कान्ट्रिनिफ्राय कोटि थाखा लाबोनानै मावा गारा ओरैनो बावसार देखायनानै जानानै बे गिदिर जादों दा बै नेरसोन एनजिअनि एक्जिकिउटिभ डाइरेक्टराव फरेन कान्ट्रिनि डनरफोरनिफ्राय थाखा लाबोनानै बुथुमनानै दोननाय बे एन्जर दांसलियानि बे माइ थुबुला इफोरजों थांनाय एमसि इलेक्सनाव बिथाङा दारायनानै जेनबाय आरो एबारबो एमएलए समस्थियावबो बिथाङा जेनदों बिथाङा जोंनि रबिराम नार्जारि सारजों दारायदों दतमा समस्थियाव फैबाबो बे 10-12 रबिराम नार्जारिखौ माने फेजेननो रबिराम नार्जारि बिथाङा एमएलए जानो हागौ किन्तु दाथ' इएमबो जाबावबाय एमसिएलए देरहानानै आरो इएम जाबाय लोगोसे बेहा एमएलए बाबो बै समाव मन्थ्रि मोनाबाबो मन्थ्रिनि बांसिन रायजोनो खामानि मावनो हानाय बिथाङाबो मानसि अजस्र ग्रेड लाबोबाय गावनि एलेखानि गेजेराव अजस्र बेहा माने चिफ मिनिस्टारजों हिमन्त बिश्व शर्माजों एसे माने थारमा मोजां केपासिटि हिसाबै गावनि पार्सनेलिटि हिसाबै बिथाङा अनजायै मानिजायो जायनि फलाव बिथाङा जेखौ बियो बेखौ मोनो अजस्र सेंसन लाबोनानै बिथाङा होनो हाबाय